सारनाव फैनानै आं जोबोद मोजां मोनदों। आंना अनेक फुराना सिंख्रि सानाया L4 L5 आरो L5S1 नि जे बेक पेन दंमोन बेयो फार्स्ट सेसनावनो आं अनेक रिलिफ मोनदोंमोन आरो। ओमफ्राय हेलो फ्रेंड्स, आज मैं पेन एवे सेंटर गुवाहाटी से एंड मेरे पास एक पेशेंट आए हैं, जानेंगे, बात करते हैं जरा। सो नमस्ते। नमस्ते सर। क्या नाम है आपका? टिसुन सरंग ब्रह्मा सर। ब्रह्मा जी। ओके, कहाँ से आए हैं आप? मैं चिरांग डिस्ट्रिक्ट ढालीगांव से हूँ सर। ओके, चिरांग डिस्ट्रिक्ट, बहुत दूर है यहाँ से? जी हाँ। कितना दूर है यहाँ से? अनेक फुराना सिंख्रि सानाया L4 L5 आरो L5S1 नि जे बेक पेन दंमोन बेयो फार्स्ट सेसनावनो आं अनेक रिलिफ मोनदोंमोन आरो। ओमफ्राय दिनै बस लूज ढीला, लूज, ओके, ढीला छोड़िए, ओके ओके, लूज, बस सीधा करिए, सीधा, बस ढीला ढीला ढीला, ओके, ढीला, बस बस बस, ओके, ढीला, ओके, ढीला, ओके। अब करवट लेके चल के देखिए कैसा लग रहा है। अभी तो बिल्कुल फ्री है। बस फ्री है सर। फ्री है? क्या फ्री है बताइए। क्योंकि पहले ऐसा मूव भी नहीं कर सकता था। हाँ सच में? जी। अभी पेन नहीं है? अभी पेन नहीं है, खुद ब खुद इंजेक्शन वगैरह लिया तो नहीं? पेन किलर तो नहीं खाया? पेन किलर नहीं खाया। ग्रेट। सो जो भी हुआ नेचुरली हुआ है। नेचुरली राइट, कोई एलोपैथी का सहारा नहीं है। नहीं नहीं। ग्रेट। सो बहुत ही अच्छा लगा। एंड चिरांग दोस्तों को, हमारे बड़ो भाई बहनों को आपकी भाषा में बताइए, जरा मैसेज दीजिए। चिरां जिल्लानि गासिबो लाइमोनफोरखौ जायहा सानाय सुनाय सिंख्रि बा गोदोनायाव स्टिकनेस दङबा गुवाहाटी बे बेलतला तिनालि खाथियाव रयेल डि केसा हटेल माबायाव डक्टर पंकज गस्वामी होननाय सार दङ। सारनाव फैनानै आं जोबोद मोजां मोनदों। आंना अनेक फुराना सिंख्रि सानाया L4 L5 आरो L5S1 नि जे बेक पेन दंमोन बेयो फार्स्ट सेसनावनो आं अनेक रिलिफ मोनदोंमोन आरो। ओमफ्राय दिनै फिफ्थ सेसन खालामखांनायनि उनाव आं जोबोद मोजां मोनदों आरो दा गावखौनो। जिहेथु मोजां मोनदों सारनाव फैनानै, ओंखायनो आं बयखौबो चिरां डिस्ट्रिक्टआव जायफोर दा नायगासिनो बा मोनथियो सारखौ, फैनानै बेयाव ट्रिटमेन्ट लाफैनो हागोन आरो सार। गोजोनथोंसै।